खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरबाय। आसा खालाम नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दायो जोङो बबेयाव थांनो होनोब्ला सालबारि दुमब्रुआव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। मानो थांनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था, होमबासो मिथिगोन। Ada tunggu, wah, yang sudah bitter semua nih. Akan nanti orang baik lapin nanti. Mana yang Maya betul-betul kasih kan? Baik. Halo, ada? sudah cara jaga betul. Yang benar. Wah. Onggo baji nama ini. Sekolah. Jangan Pak. Ayo sudah. Oke. Ini salah tuh. Dari लोगोफोर दायो मोनफैबाय जोङो जाय न'आव फैदोंमोन। ओमफ्राय नोंथांमोना मानो फैदों मिथियाखै नङा होमबा? ओमफ्राय दाखालि सालबारियाव जोंनाव लक्ष्मी फुजायाव जोङो माने टुरिं नायदोंमोन आरोना, सिनेमा मोसा सावथुन नायनायाव जों बिदिनो सियारानो दामा दामि दंमोन नालाय, बेयाव ओरैनो दोनथ'फ्लांदोंमोन आङो बेगखौ दोनथ'नायावनो सिनेमाखौ नायनायावनो बावगारनानै बेनि बे मादैया मोननानै लाना फैदों आरोना। ओमफ्राय बिसोरो जोंनि बेगाव डकुमेन्टस माखा आधार कार्ड इनु माखा मोनजोब्बाय नालाय जोंखौ फन हरबाय। बोरैबा आलासि सिनायलायनानै जोंखौ लिंहरबाय आरोना बिसोरो गावसानि न'आव। ओमफ्राय जोंबो थांनानै फैबाय, मोजाङै मोजां रायलायनानै लाना फैबाय आरोना जोङो लोगोफोर। ओमफ्राय जोङो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेफोर बुस्थुखौ नांगौ नङा होमबा? बेफोर बुस्थुखौ दिहुननो थांब्लाथाय गोबाव सम नङाबा मोनफैया। बेनिखायनो जोङो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरोना। ओमफ्राय नै दायो मादैया बेगखौ नायबाय, नायनानै ओमफ्राय जोंनो होफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिदिनो जों बर' सापर्ट खालामलायनांगौ लोगोफोर। बेलेग बायदिमोनब्लाथ' फैसा खिनिखौ लानानै बेगखौ गारगौमोन। दा जों मोजां मानसिखौ लोगो मोनबाय, बेगखौबो मोनबाय, बेनि थाखायनो गोजोननाय मोनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जों दायो बिसानिफ्राय ओंखारबोबाय। ओमफ्राय आं थेंक्स होनो सानो जे बिसानि मादैमोनखौ गासिबखौबो जे बेफोर बुस्थुखौ मोननानै जोंखौ खबर हरबाय, लांनो होफैबाय। बेलेग हारि मोनब्लाथ' जोंनो बेफोरबायदिखौ मोनफिननाय नङामोन, डकुमेन्टस बेग इनुखौबो बेलेग बायदिबा होनाय नङामोन। जे गोजोननाय थाबाय मादैमोननिसिम जोंनो मोनफिननायनि थाखाय।